बै हाजोआ जाहैबाय भुटान ओमफ्राय बयबो बावहाय बेरायफैयो दे ओरैनो सान्दुं गोसा गुसु खाजों खर'सिम नायनायनि मा दं मा गैया जों एसे नायनायनि ओमफ्राय बावहाय पिकनिक जाफैग्राफोराबो ना बांसिनानो गुबुन हारिफोर गोजासो दे बर'फोरखौ एसे खम नुगोन आरोखि दे बिदि टेन्ट हाउस लालायना थाफैदों बहुदा बेफोर जाबाय गासिबो भुटान गोजाना बे दैयानो भुटाननिफ्राय फैनाय ओमफ्राय बे दैयावहाय जेसेबां ना बेलासिब्ला ना मोनगोन खाथियाव लिरनायबो दङ आइ लाभ सरलपारा ओमफ्राय सोरबाया जुदि फैयोब्ला फैनो हागोन बावहाय गोबां मानसिफोर फैयो बेरायफैयो बेरायनायालाय दा सोलिगासिनोबो दङ दा गारि गंसेयावहाय बाइकआव 100 रुपिस ओमफ्राय कारफोर लाबोयोबा जुदि 200 बेफोरावनो सोलिगोन नोंथांमोना मालाबा फैयोबा इन्जय लाफै क्लिन खालामनानै गालाङोब्ला गावबा गावनिनो एसे मोजां जागोन होननानै आं सानो बेबारनि भिडिअआ एसे आलादा आरो गुबुन रोखोमनि ना ओमफ्राय जोंनि दैनि स्पिड खारनाय ना जेब्ला भुटाननिफ्राय फैयो बे दैया ओरैबायदि स्पिड जायो माने नैबावहाय बे खन्द'आवहाय एसे गोरलै आं एसे खोन्थानि नैबावहाय नै सासे जिरायनानै दं ओमफ्राय बे खन्द'आवहाय एसेब्लाबो गोरलै गुरैखा ओइ मबाइलालै एसे नायथ' मा हरजाया हरनांगोन दारमा सिखिनिया ओमफ्राय दैखौ एसे नायनो सिङाव मा जायो ओमफ्राय दै सिङावहाय नुखाबाय जानांगौ ओमफ्राय माबायदि स्पिड जायो ओमफ्राय बै सिगाङाव एसे नायबावनि दैया एसे दैनि बाहादुरिखौ एसेब्लाबो नुबाय आरो बिसोरनो खोन्थाबावगोन ओमफ्राय बै साइडजों ना भुटान ओरैबायदि भुटान ओमफ्राय खमनै बे जायगाजों माने ओरैबायदिखा ओरैबो हाजो बे गेजेरजों हयथ' दै फैयो जानांगौ मोजां रोखोमनि दै बे आरोखि बे दैयाबो खर'आवबा माबायदि दै फैयोना जों बेखौ रावबो नुथ'वा आरो रावबो मिथिया खिन्थु ओरैहाय गुबुन साइडजोंना गाज्रि फैयो आरोखि दैया नैबे दा बर्थमान दाथ' मोजाङानो बा मोजां माने बांद्राय मोजांबो होनजाया खिन्थु गुबुंले आरोखि खारन सिगाङावहाय मानसिफोर दुगैनाय बा दै गेजेराव जिरायनानै थानाय ना बायदि रोखोम थ' इन्जय खालामफै जिरायफै थान्दा लाफै बा सरलपारायावहाय आं दहायबो हगारदों बाइक मोनसेयावहाय 100 रुपिस ओमफ्राय कारावहाय 200 रुपिस नङा होमबा ओमफ्राय फेमिलिफोरबो थाफैनो हागोन मोजांनो आरामनो मोनायावहाय जिथु अखा हायाब्ला जायफ्रा टेन्ट दङ ना बिसोरो थाफैनो हागोन आरोखि बिराद मोजां फैब्लाबो लोंनानै जानानै ओमफ्राय दुम दाखाल बा बायदि रोखोमनि जौ बथलफोरखौ जानला मानला दागार फैब्लाबो ओरैबायदि क्लिन खालामनानै गालां गावनि लोंनाय बथल ना बेफोरखौ एसे मोनसे जायगायावनो थख'नो दोनोब्ला एसे मोजां जागोन जों जायगा बेफोरबायदि एसे स्टेन्डार्डखौ मेनटेन खालामदों आरोखि ओंखायनो दा दैज्लां सम जाबाय गामि ओनसोलाव गोबां गरम ना थानो हाया जोंनिबो भुटान खाथि ओरैनोबो भुटान ओमफ्राय इण्डिया ना बिनि बारा एसेब्लाबो आलादा आरोखि खारन जों इण्डियानि अनलि टाउननिखौल' लानानैल' मा जानो गामि ओनसोलनि आबहावाखौबो लानो हागोन खाथियाव बिदाफोर दङ एसे रायलायावनो ओइ आदा मा खालामखोब्रा मा संखो ओमफ्राय अमा बेजों लोगोसे आरो माबा एसे लाफाबाय होनदां ने बा मेड इन भुटान ना मा मेड इन भुटान थिगैनो दङ सानसे बिसोर बेला मोनसे खामानि मावदों बेला मोनसे खामानि मावनानै दान्दिसे रेस्ट लाफैदों रेस्ट लानानै एसे इन्जय खालामदों थ' बिदिब्ला बेफोरबायदि रोखोमनि मानसि ना जों लोगो मोनलांबाय थागोन चल्ल' होनो मोनालै आंना फैदो बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै सरलपारायाव फैनो होननानै फैबाय एक्सुवेलि बियो मा लाबोदों नों दा जाग्रा जेबो गैया अमा बेदर मोनजाखाबाय ना फ्रियाव अमा बेदरखौ एक्सुवेलि सासे बाजैया फ्रि जाहोदों थेंक इउ बे बाजैनिसिमबो नङा होमबा नों मा जाहोगोन दे मा मावनो अमा हांलाबायनो जानो फैदा
मा जायो आं जेबो मिथिया आंथ' अमाल' नांगौ सोरनिया औ ओइले मोनफैबाय सुइपसो जायखिजाया सानैसो लोगोफोर दंबावो ना हमगोन जों ना हमनो माने एक्सुवेलि आंखौ लाबोनाया बेनो ना हमनो होननानै लाबोदों दा हमगोन ना हमा दारमासिनिया जेया लाबोखाबाय हो लाबोखाबाय जे लाबोदों दा सफैखासिगोन ना सरलपारा बाजारनिफ्राय दा जों दा नाखौ एसे हमनायनिसै ओरैनोथ' जोंनो मोनसे नियम निति खानानै होदों बिटिसि गभर्नमेन्टआ मानिना सोलिनांगोन नङा होमबा जिहेतु गभर्नमेन्ट सासे गभर्नमेन्टनि मानसियानो डिक्लेयार होदों बा फोसावदों बेखौ जों मानिनाया सोलिनाया मोजां थ' बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै नङा होमबा सरलपारा भुटान लुक वाव गासिबो भुटान ओमफ्राय ओरैबायदि मोजांखा बावहाय मा होननानै बुङो गुबुन हारिफोरा देग्लाय एसे बारा नुदों आं फैनाया खिन्थु नङा होमबा ओरैहाय आदामोन दं सुनानै नै जाबाय जानानै साराय थाराय सुबावनोसिगोन मालाय सुबायानो दुगैनानै थांबावनोसै मालाय बिसोरना दा जोंबो बिदिनो नङा होमबा थांनायसै जों नायलांबावनि आरोबाव